बिथांमोननि जि बिजाथि जाय बिथाङा दिनै MCLA जानानै दङ बिथांनि जि साननाय हनाय बिथांनि माखासे रायजो राजाफोरजों जि आखल दिन्थिनाय बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा गोजोन पर्बतजरा ओनसोलाव थांनाय 7 बोसोर आरो जोंनि समाव दा 3 बोसोर जाबावबाय बे गोलाव समाव आगोलनि जे BPF नि सरकार बिथांमोना जौगानायनि खामानिफोरखौ हानायमानि जिखिनि मावनांगौमोन बेखौ मावाखै बेनि थाखायनो पर्बतजरा ओनसोला गोग्लैसोनानै दङ जोंनि समाव दायो 10टा VCDCनि मादाव 7टा VCDC अफिसा लुनाय जाबाय बिथांमोननि समाव गंथाम लुहांहां जानानै थाबाय बेवहाय 7642 गोदान न' रायजो राजाफ्रा मोनबाय बेबो 94 जौखोन्दो बिनि लुनायनि हाबाफारिया जाफुंबाय गोबां दालां आरो कालभारबो लुनाय जाबाय दा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआबो अनसुंथाइ मोनदों दा बेफोरखौ लाजोबनानैनो दिनै रायजो राजाफ्रा बेवहाय लोब लोब बाहागो लाफैदों आरो फैबाय थानाय बोसोरनैयाव जोङो पर्बतजरा ओनसोलनि जि मेजर जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय हाबाफारि लागोन आङो 25 तारिखनि उनाव आरोबाव फैनानै सिभिल एसडिअ अफिसारनि गेजेरजों बेवहाय रिभिउ खालामगोन एडुकेसन हेल्थ आरो विभिन्न सेक्टराव मा जेंना दङ बेखौ रिभिउ खालामगोन दिनै रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ माबायदि जोबोद मोजां रायजो राजाफ्रा बयबो फैनानै बाहागो लाफैदों जोबोद गोख्रों मोनसे मिटिं बेवहाय जादों आरो बिनि जाहोनखौ आं बिजिरनायाव बेखौनो नुदों जे बिथांमोननि जि बिजाथि जाय बिथाङा दिनै MCLA जानानै दङ बिथांनि जि साननाय हनाय बिथांनि माखासे रायजो राजाफोरजों जि आखल दिन्थिनाय बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा गोजोनाखै मानोना बिथाङा सासे आइजो आरो जों नुनो मोनदों जेला सरकार दानाय समाव बिथाङा फार्स्ट डेआवनो एसेम्ब्लिनिफ्राय ओंखारबोनाय समाव रायजो राजानि फारसे नायनानै एसे मोदै गारदोंमोन मुजुदोंमोन दा बेबायदि आखलखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना जुदि रायजो राजाखौ अननो रोङाबा मान होनो रोङाबा रायजो राजाखौ अराय सम सिगि सग' खालामनो नागिरोबा बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा मोजां मोना दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा पर्बतजरा ओनसोलनि BPF खौ नागारनानै दिनै गोबाङानो बेवहाय UPPL आव जइन जाफैदों आरो खोनानायाव गोबां आरोबाव 500निख्रुइ बांसिन सुबुङा जइन जाबावगोन बेबायदि मोनसे थासारि पर्बतजरायाव फैदों पर्बतजराखौ टारगेट लानानै UPPL आ खामानि मावो पर्बतजराखौ टारगेट लानानै खामानि मावाखै जोङो पर्बतजराया टारगेटआ मोनसेल' जे बेवहाय जौगानायनि खामानि मावनांगोन मानोना बेयो गोग्लैसोनानै दङ आरो गुरुदेबनि बेयो जोनोम जायगा गुरुदेबा बिनिफ्रायनो धोरोम फोसावदोंमोन स' पर्बतजराखौ जों जौगाहोनांगौ जोंनि बयनिबो बिबान दा बे हिसाबै पर्बतजरा ओनसोलनि जौगानायनि थाखाय UPPL सरकारनि दिनाव जों गोबां खामानि मावगोन गुरुधामावबो जों खामानि मावगासिनो दङ गुरुदेबखौ फबनाय जायगाखौबो जों डेभेलप खालामनो सानदों बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोंनि समावनो जों मावगोन 16 तारिखआव NDA नि सावरायनाया माबायदि जादों जोबोद मोजां जादों बेवहाय जोंनि बे मोनबा हान्जा बेहा गासैबो थि खालामनाय जादों फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनाव बयबो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोंनि जिखिनि बिजाथि जागोन बे साफ्रोमबो बिजाथिखौ गोख्रोङै देरहानायनि थाखाय बयबो खामानि मावगोन UPPL हिसाबै माखासे उदालगुरि आरो जोङो जोंनि गुबै जायगायावनो जोङो गेलेनो थाखाय लुबैदों बेखौ लानानै জানুৱাरि দানাव মিটিং जागोन आरो अब्लानो फोसावगोन এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শোৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শোৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক